बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय मोनसे गोजोनथाव रादाब। BTC नि थार्ड ग्रेडनि आर'जलाइ नाजावनायखौ 25 नबेम्बरसिम बांहोबाय। नंगौ, नोंथांमोना थारखौनो खोनादों। BTC नि थार्ड ग्रेडनि गुबुन गुबुन बिफानाव लांदां जानानै थानाय मासिनि थाखाय आर'जलाइ नाजावनायखौ 25 नबेम्बरसिम बांहोबाय CSB आ। दिनै थामहिनबा 20 नबेम्बरावनो आर'जलाइ जमा होनायनि जोबथा सानमोन। नाथाय CSB आ आर'जलाइ जमा होनायनि सम सीमाखौ 25 नबेम्बरसिम बांहोबाय। जायफोरा आर'जलाइखौ दासिमबो जमा होनो हायाखै बिसोरो बे 5 साननि गेजेराव जमा होदो। आरो जायफोरा गुबुन गुबुन बिफानाव आर'जलाइ गथायबावनो गोसो बिसोरबो गथायनो हासिगोन। बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय मोनसे गोजोनथाव रादाब। BTC नि थार्ड ग्रेडनि आर'जलाइ नाजावनायखौ 25 नबेम्बरसिम बांहोबाय। नंगौ, नोंथांमोना थारखौनो खोनादों। BTC नि थार्ड ग्रेडनि गुबुन गुबुन बिफानाव लांदां जानानै थानाय मासिनि थाखाय आर'जलाइ नाजावनायखौ 25 नबेम्बरसिम बांहोबाय CSB आ। दिनै थामहिनबा 20 नबेम्बरावनो आर'जलाइ जमा होनायनि जोबथा सानमोन। नाथाय CSB आ आर'जलाइ जमा होनायनि सम सीमाखौ 25 नबेम्बरसिम बांहोबाय। जायफोरा आर'जलाइखौ दासिमबो जमा होनो हायाखै बिसोरो बे 5 साननि गेजेराव जमा होदो। आरो जायफोरा गुबुन गुबुन बिफानाव आर'जलाइ गथायबावनो गोसो बिसोरबो गथायनो हासिगोन।